आदसा थेंगोना मानो लिंहरामोन नों बेहाय आंखौ? साहा लोंनो लिंहरदोंब्रा नोंखौ बेहाय। साहा लोंफ्ला लोंफ्लि खालामहोनानै माबा माबि सोंख्ल'नो नागिराखैथ' नोङो? माखौ जिंगासिदोंब्रा नोंलाय? सिदा खालाम, जेबो सोङाना आं नोंनो। साहासो लोंनो लिंहरदोंब्रा नोंखौ बेहाय। है नोंजोंबो थिग गैयालै, माबा माबि सोंफ्लालाबायनो हागौ साहा लोंफ्ला लोंफ्लानो। जेबो सोंनांगौ गैयाब्रा नोंनाव आङो। नोंनावल' मानो सोंनो गोनां बाथ्रा दंब्रा आंहालाय। दे बिदिबा साहाखौ अर्डार हरग्रोदो। दे लोंसै जानोसै। ओइनै नङा होननाया आदसा लाइनाव फैबायना लावथि, दाना नै सोंबाय साहाखौथ' ना अर्डार हरबाय आङो। माबालै, नोंहाथ' गोबां गार्लफ्रेन्ड दङलै। गार्लफ्रेन्ड फथायनायनि मोनसे आइडिया होदोब्रा आंनोबो। जों सिंगोलफोरखौ एसे अनदोब्रा। सासेसो गार्लफ्रेन्ड फरायनो हानायनि आइडियाफोरखौ होदोब्रा। होनोथ' हायोलै आङो नोंनो। आंनाव मेरला आइडिया दं सिख्ला फरायनो हानायनि। बेखायनोथ' नोंनाव सोंदोंब्रा आइडियाफोरखौ। माबाफोर आइडिया दंब्ला होबाय बायदोब्रा। जों सिंगोलफोरखौबो एसे नायफिनदोब्रा। थोद नोंसोरखौ फोथायजायालै, सिंगोलसो दं ना मा दं। सिंगोल होनफ्ला माबा माबि सोंफ्लानानै सिख्लाफोर फरायनायनि फरमुलासो नागिरो नोंसोरबो। सिंगोल नोंगौ खोथाया नङाबा नोंहाबो नोंखौ बे थिगैनो साहा दं लोंनो नों लिंहरा थिगखौनो बुंदों। नामाब्रा। दे सिंगोल साहाखौल' थायामोनब्ला मोनफैग्रोथोंसै नोंखौलाय खोन्थाग्रो दे। मानो मेरला आइडिया दं आंजों आंनाव खोन्थाग्रो। लिंहरलाबायनो नोंखौलाय। आदसा देब्रा सिख्लाफोर फरायनोबा खोन्थादो, सिगां माबायदि सिख्लाफोरखौ फरायनो मोजां हायो मोजां बुंग्रोनांगौलै। सिख्लाफोरखौ। समायना होननानै बुंनांगौ बिसोरखौ एसे। बिसोरखौ माने एसे अननांगौ आरो ना, होमबाना फरायजायो आरो। नंगौ नामा? आंथ' सिख्लाफोरखौ मोजां रायदावोब्रा, नाथाय माथो आंजोंनो फरायजाथारालै सासेबो। टेकनिक नांगौब्रा, टेकनिक नङाबा नों फरायजायोनो। बे टेकनिकखौथ' नांगौब्रा आंनो, मिथिबाय? बे टेकनिकखौ नांगौ आंनोबो। आंनिया 100 एकथा प्रेक्टिस दं दा, 100 एकथा टेकनिक दं। बेफोर टेकनिकखौ होगोन ना आङो, सिन्था खालाम। सायानो सफैग्रोथों, जाग्रोसै लोंग्रोसै। खोन्थागोन ना सिनिया दासिन आं दंना, आमोखा दंना। नोंसो आंनि थार बन्धुलै। नोंनो खोन्थाजोबथारनो हायो गासिखौबो। नों नङाबाथ' सिंगोल जागोनलै आङो सयथिबो। खोन्थाथारदो दिनै। जिंगादासिब्रा, नोंबो थालिर गायजायाथ'। आं दंना थालिर गायजाया। सासेबाबो होगोन आं नोंनो, मिथिबाय? मा सासे मा सानै, दजनसो होगोन ना आङो नोंनो। दजनसो होगोन ना। 10 जनसो नाङालै आंनो, सासे मोनबानो जायो। सासेबानो जाथारो आंनो। आदसा बिदिबा सिख्लाफोरखौ माने सम माने साहा लोंनो लिंफ्लानांगौब्रा रेस्टुरेन्टफ्राव। एसे मोजां बुंनांगौ आरो सम मोजां ब्रिफ हरनांगौब्रा बिसोरखौ, आरो मेसेज थेसेज हरनांगौ, होमबानो फथायजाखायोना। नंगौ नामा बिदिबा लावथि? बिदिसो। र' आंबो बे टेकनिकखौ बाहायसिगोन आं। बिदि टेकनिक बाहायनानैथ' आमोखाया सानै साथाम फरायदोंब्रा। आंनावलाय मा ओरै आगसिजों आगदाजों साबा दंखायो आंना। नोंलाय हाखागौब्रा बेखौ। जों हायैया सिंगोल जाना थाबायना, बेखायनोथ' नोंनाव आइडिया बिदोंब्रा आङो। आं नोंनि सियाला जानोसैब्रा, नों आंनि गुरु जादोल'। गुरु दक्षिना होग्रोनांगौरा, मिथिबाय? गुरु दक्षिना, मिथिबाय? अब्लासो गासिबो थिग। जागोनब्रा, नोंनो होगोन आं गुरु दक्षिनाखौ। नाथाय सासेल' फथायना होदो, हायोबा नोङो बै माने समायनाखौ फथायना होदोब्रा आंनो, समायनाखौ। समायनाखौ? समायनाखौ सिन्था दाखालाम। नोंखौ साननैनि गेजेरावनो फरायना होगोन आं। दंब्रा आमोखाया बेफोरनि बुद्धि, मा सिन्था खालामदों नोंलाय? नै माथो थेंगोना आरो लावथिसो, बिसोरलाय बेहाय मा खालामफैदों जोंलाय? नों जुदि आंनो समायनाखौ फथायना होनो हायोबा, साननैनि गेजेरावनो, मा साननै सप्तासेनि गेजेराव हायोब्लाबो नोंनो लोंहोगोन जाहोगोनब्रा, मोजाङैनो। आदसा बन्धुफोर, मा खबर बेहाय? मा खालामफैदों? केफेआवलाय मा खालामोब्रा, केफेआवलाय लोङो जायोब्रा।
सा लोंनो फैदों औब्रा सा लोंनो फैदों फै आसोल नोंबो जइन जाफै जोंजों दे बिदिबा नोंसोरो सा लोंनो थिनबायबा आंबो जइन जाफैनोसै नोंसोरजों नै माबा मोनसे आइडिया लानो नंदोंमोन आङो बेहायबो साला दिसटार्बलै जइन जाफैनानै माबाफोर गुदुं गरम खबर दङ नामाब्रा बन्दुफोर माथो दिनै बेहाय ज' जालायखो गैया जेबो गैया ओरै सा लोंनो फैदों बेलासिनि दे नोंनिखौ अर्डार हरनोसै आङो फैदोल' नोङो जोंजों जइन जाफैदो थेंकिउलै लोगोफोर आदसा माथो माबा बे बिटिसिनि बिसायख'थिया जाथारनोसैनो बेनिफ्राय माबा बिटिसिनि बिसायख'थिनि खोथाखौसो सोंलाबायबाय दं आङो माबा टेकनिक लानो नागिरदों आदसा राखाव मा खबर नोंहालाय दंलै थिगैनो दं दासान्दि आदसा लोगोफोर आं खिनो ओंखारबायमोनलै खिनो थांथारनोसै आं न'आव मा जालायखो नोंहालाय दा आरो खिनो ओंखारो हा लोङा जायानो हा खिनो ओंखारनाय हासुनो ओंखारनाय माबा खोन्थाखाना फैयो नामाब्रा खिनो ओंखारबाय नोंलाय ओंखारबायब्रा है सा लोंनो फैनाया माबा खिनो ओंखारलायबाय नोंलाय नंगौना नङाब्रा खोथाफ्रालाय नोंनालाय हा खिनो ओंखारफ्लादोंना ओंखारथारदों नोंनालाय हा खिनो ओंखारदों होनदोंब्रा खिनो ओंखारदों सिन्था दा खालामनो बिलफोरखौ नोंसिनिखौ होलांजोबगोन आङो मिथिबाय थांसै दे बन्दुफोर थांसै आङो दिनैबो जामारनाय नंलालै मोनमारासै दिनैबो नै टेकनिकखौनो जारलासो जागोन मानसिफोरजों